बिथांमोना दिनैहाय सुखानजरा प्राइमारिनिफ्राय फैदों। बिथांमोना सिगाङाव गोख्रों आंनि जाननो खामानि मावग्रामोन, नाथाय आङो बिथांमोनजों 4 बोसोर आं जेबो जगाजग गैयामोन। नाथाय बिथांमोना गावसोरबो आंखौ गोसोखांफिनदों, आंबो बिथांमोनखौ गोसोखांफिनदों। रायलायनायनि गेजेरजों बिथांमोना दिनैहाय आंजोंनो सारजोंनो ओंखारफिनसै होननानै बिथांमोना दिनैहाय आंजों फैदों। दा बिथांमोनखौ आङो बनगाव मण्डलनि एमसिएलए जानानै दिनै आङो बिजेपिनि साफा न'खरनि मानसि होननानै आं बजबनानै लाबाय। बिथांमोना सानसे समाव इउथनि गोजामोन, इनचार्ज खालामबोनायबो दं। बिथांमोना गोबां खाथिदों। जेब्ला आं बिपिएफ समाव थानाय समाव बे समनिफ्रायनो बिथांमोना आंजों थांलाय फैलाया दंखायोमोन। नाथाय गेजेर खन्द'आव आंबो दलद थानायलाय बिथांमोनाबो गावबा न'आव जिरायनानै दंमोन। नाथाय दा गोसोखांलायनानै रायलायनायनि गेजेरजों बिथांमोना दिनै आंखौ मदद होनो होननानै फैफिनबाय। आरो बिथांमोना बुंदों फैगौ इलेक्सनाव जेरैखि जाया खामानि मावनानै देरहासार खालामगोन होननानै बिथांमोना आंनो खोथा होदों। बिनि थाखाय आं बिथांमोनखौ गोसो गोरबो सिंनिफ्राय रोजा साबायखर बावहरो। मानो होननानै बुङोब्ला बनगाव मण्डल हिसाबै बिथांमोनाबो नुहुरदों दिनैहाय बिजेपि पार्टिया गोरानिफ्राय गोरा जालांगासिनो दङ। आरो ओरैनो सरासनस्रायै सानहरोबा नुहुरो दिल्लीयावबो नों बिजेपि सरकार, आसामावबो नों बिजेपि सरकार, बिटिसिआवबो नोङो बिजेपि सरकार, मिलिजुलि सरकार। बेफोरखौ नुहुरोब्ला जे सरकार दाबाय थायो बे सरकारा गोरलैयै जेना, बेखौ बिथांमोना नुहुरनानै दिनैहाय आंनि बिजेपिआव आखाइ हमफैदों। दा आसा खालामदों बनगाव समस्ति हिसाबै आं निस्सय फैगौ 2025नि सेप्तेम्बर मासाव जानो गोनां इलेक्सनाव फिथाइखौ मोजां मोनगोन होननानै आंहा आसा दं। गेदेर अनजिमाखौ लानो सानदोंमोन, नाथाय बयहाबो खामानि मावजोबलायगा जोंनि बर'फ्रा बांसिनानो जोंना खामानि मावनानै जायो। बे हिसाबाव आङो ज' लाथ'नाय जायाखै, खिन्थु आङो खेबसे गिदिर जइनिं लागोन आरोखि। बे दा साखाफारा जागासिनो दं। आं दासिमबो मासखौ थिरांथा लाथ'वाखै, खिन्थु खालामगोन गिदिर जइनिं। जिहेतु नोंथाङा बिपिएफनिफ्राय दिल्लीयाव जइन जाफैफिनदों, बिपिएफनिफ्राय दिनैहाय बिपिएफ हिसाबै जोंनि खालि बर'ल' नङा, गासिबो गुबुन हारिखौ लानानै आङो जोंहा मोनसे मेम्बारशिप ड्राइभ सोलिगासिनो दंमोन। बे मेम्बारशिप ड्राइभआव आङो 23,000 आं खालामनो हादों। 23,000 आं मेम्बारशिप खालामनो हादों। गासिबो हारिखौ लानानै, खालि बर'ल' नङा, गासिबो हारिनि मानसिखौ लानानै आं खालामनो हादों। बेखौ नुहुरोब्ला माने बनगाव हिसाबै माने बिजेपिआव गोबां बिपिएफनि मानसि दंफैसै, बे एकदम सियर आरोखि।